टाइगार यूट्यूब चैनलाव आं धनजिब फिन नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। दिनैनि भिडिअआ जाबाय बड'लेण्ड सोमावसारनायनि बागै। इलेक्शना फैबाय थांबाय जोबबाय बेखौ जों सानबाय थानो नांलिया। इलेक्शनाव जा जालांबाय बेनि थाखाय जोबोर दुखुनांथावना। नाथाय दुखुनांथावना होननानै बे मोनसे बाथ्राखौनो जुदि जों हमथाबनानै लाबाय थायो अब्ला बे जोंनि थाखाय जोबोर खहा जागोन। इलेक्शना फैबाय जोबबाय जेबो बाथ्रा नंला। जों दा मेन खामानियाव फैनांगोन, जोंनि गुबै थांखियाव फैनांगोन। जोंनि गुबै थांखिया मा? जोंनि गुबै थांखिया मा? बड'लेण्ड सोमावसारनाय, आलादा बड'लेण्ड रायजो जोंनो नांथारगौ बर'फोरनो। बेनिखायनो जोङो बड'लेण्ड सोमावसारनायखौ फिन जागायफिननांगौ। माइ गायखांबाय, दैबाना जाबाय, जोबबाय, गासैबो खामानिया जोबबाय होननानै आङो आसा खालामो। बेनिखायनो जोङो बर'नि सोमावसारग्रा मोनफ्रोमबो आफादा जोंनि गुबै थांखियाव फैफिननांगौ। आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायखौ लाफिननांगौ। सोरनिबा बाथ्रानि थाखाय सोरनिबा मायबा मायबि बुंनायखौ जोङो खोनासंनो नाङा। जोंनि थांखिया मोनसेल' जे आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायखौ जोङो लांबाय थानांगौ। जोंनो आलादा बड'लेण्ड रायजो नांथारगौ। बर' हारि हिसाबै जोंनो थांना थानो थाखाय जोंनो आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ। बेनिखायनो जों रावखौबो गियालाबानो बुहुमनि जायखिजाया सुथुरखौ जों गिनो नाङा, बुहुमनि जायखिजाया हिंसाखौ जों गिनो नाङा। बेनिखायनो जोंनि बड'लेण्ड सोमावसारनाया फिन जागायफिननांगौ। आं गासै बर' रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायो जे बड'लेण्ड सोमावसारनायनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव लैहोर लैहोर बाहागो लानांगौ। जों गावजों गाव सुथुर जाबा जानाय नंला। इलेक्शना फैबाय थांबाय बेयो जोंनि मेटार नङा। फैनाय इलेक्शना जोबलांबाय, जा जाथाय जानांगौ जालांबाय, जेनबाय, बेखौ जों सानबा थाबा जानाय नंला। जों मेन थांखियाव फैनांगोन। बड'लेण्ड सोमावसारनायखौ लाफिननांगौ। रावनिबो बाथ्रा जोङो खोनासंनो नाङा, रावखौबो गिनो नाङा, गोसोआव हिम्मत लानांगोन। आरो आं बर'फोरखौ गुरैयै मोनसे खावलायनो नागिरो जे जोंनि गेजेराव मोनसे जोबोर गिख्रंथाव कालचार दाबो दोङो जे सोरबाफोरदि सोरनिबा एगेन्स्टै मायबा मोनसे बाथ्रा बुंब्लानो जे बे मानसिखौ गावथारनाय, बुथारनाय, सुथारनाय, देख्रुबनाय, बेफोरबायदि गोबां कालचार गोदोनिफ्रायनो सोलिबोगासिनो दङ। नाथाय बे मेन कालचारखौ जोङो गारनांगोन। बर'जों बर' बुथारलायनाया जोबनांगौ। सोरबा मायबा मोनसे बुंदों, नंगौखौ बुंदों, नोंथाङा गाव सोलायनो नाजा, अब्लानो जायो। जे सोरबा मायबा मोनसे बुंबाय, एक्सआ वाइनि बिखय मायबा मोनसे बुंबाय, वाइआ एक्सनि बिखय मायबा मोनसे बुंबाय, बेयाव जे सुथुर लानानै बै मानसिखौ बुथारनांगौ बेफोरबायदि नङा। बर'नि गेजेराव गोबां गोरों गोरों गियानि मेलेमजिबि मानसिफोरखौ गोदो बुथार लाजुबाय। दा जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि जुदि कालचारखौ लाबोबावोब्ला बे जोंनि थाखाय जोबोर गिख्रंथाव जागोन। रावखौबो सुथुर दासान, बर'जों बर' सुथुर दासान, अनलायनानै सोलिलां, अनलायनानै ज' बड'लेण्ड सोमावसारनायखौ जों लांनो नांगोन। नाथाय बुथारनाय, गावथारनाय, सौथारनाय बेफोर कालचारखौ जों सोलायनांगोन। नोंथाङा गाव मोजाङै थानानै बिसि फिसाय संसार जानानै गुबुननि बिसि फिसायखौ जुदि आलाय सिलाय खालामोबा, गुबुनखौ जुदि गावथारोबा, गुबुनखौ जुदि बुथारोबा, गुबुनखौ जुदि हिंसा खालामोबा बे मोजां जानाय नङा। नोंथाङा गाव जुदि एसि रुमाव थानानै, नोंथाङा गाव जुदि मोजां मोजां हादोरफोराव बेरायनानै मोजाङै जुदि संसार जानो लुबैयोब्ला गुबुनाबो बेफोरबायदिनो लुबैयो, मोजां संसार जालांनो लुबैयो। सोरजोंबा बुथारजानाय, सोरजोंबा गावथारजानाय बेखौ लुबैया। रावबो जाहाथे बर'फोरा बर'खौनो गावथारा, बुथारा। मेन बे मोनसे कालचारनिफ्राय जोङो मुक्ति मोननांगोन। जे जों बर', जों बुहुमाव गावखौ बर' होनना सिनायथि होनांगोन। मोजां लामाजों दावगालांनांगोन। जे बुहुमनि मानसिया सिनायनांगोन जे बर'फोरा जोबोर मोजां होननानै। नाथाय बुथारनाय, गावथारनाय, सौथारनाय बे मोनसे कालचारखौ अननानै बर' हारिनि गेजेरनिफ्राय ज्राब गारहरनांगोन। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार यूट्यूब चैनलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम।